हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बिरगोस्रि। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां फावखुंग्रि अनसुमै बर' बिथांजों लोगोसे सानि ब्रह्म बिथांखौ। आरो बे फैनो गोनां बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म बिथांजों लोगोसे अनुजा रानि बर'। आरो कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म बिथाङानो। थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ सानि बि प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ सानि बि प्रडाक्शन चेनेलाव रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बेनि टिजार भिडिअखौ बयबो नायदो लोगोफोर आरो बेनि फुल मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। थाबैनो नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोर नोंथांमोना बे फैनो गोनां बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो फुल मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।